Hello लोगोफोर नै जोंहा दाउजो गन्थन टुरिजमनि न' लिरगासिनो दङ। आलासिया थाइलेण्डनि फैगोन नामा? थाइलेण्डनि आलासि फैगोन नालाय ओंखायनो नै मालाय हाग्रा फोसाबदों ओमफ्राय न' लिरदों। फैद' खुनु बिला गोबोरखिखौ बिदि दांफेराखैमोन जोङो दिनैसो दांबाय। साहा लोंनोसै गैला जाहांबायनो फोसाबगासिनो दङ फोसाबग्राफ्रा ओमफ्राय जोंनाबो नै लिरनांगौ माने हाद्रि खुबैनिल' लिरदों आरोखि मोजाङै लिराखै माने ओरैनो लिरस्रोलाबायदोंल'। बेनो आलासिफ्रा बेवहायनो फैनानै बेखौनो बेवहायनो जाफैगोन जाहैबाय आरो ओंखामखौ। थाइलेण्डनि आलासि प्रमद सार फेरेंगा सार गासिबो फैजोबगोन लोगोफोर। आं लिरनायखौ नायनोबा लोगोफोर माबायदि लिरो आङो गोबोरखिखौ माबायदि दाङो लोगोफोर। आयु गोदो माने गोबोरखि गियोसोमोन आं मुगैयोसोमोन बिरादनो बेबायदि गोबोरखि दांनो हायामोन आरोखि आङो आगोलहाय। ओमफ्राय दा मुगैनायखौ दोनथ'बावबायसो आङो माबा आगोल बिराद मुगैयोमोन लोगोफोर। दे जाथ'बायहाय दोनथ'नोसै खबरखौ। आयु खमल' हाग्रामोन ना बेयो बेवहाय जा फोसाबबाय हाग्राखौ साफा खालामजोब्बाय। बोसोरसे जानानै थांखांफिननाय बायदि जाबायना बेयो हाग्रा जाहाबजोब्बाय। नै न'आबो थुरियानो बुरिजोबलायलायबाय। गय बागान बेरायनो मोनगोन लोगोफोर जों लागोआव फैबा। ओरैबो गय बागानजों नै गासिबो ओरै गय बागानजों गासिबो गय बागाननि सारि सारि गय बागान सारि सारि थान्दाखा जों लागोआ। नेसनेल पार्क बे जाहैबाय नेसनेल पार्कनि थांग्रा लामा। आलासिफोर ओंखाम जाग्रा माने प्रग्रामा जायोब्ला माने आलासिफोरखौबो माने देखायनो नाजागोन आं लोगो। साजायनानै मोजां नुबाय नै लोगोफोर माने गाबोनहाय आलासिफोरखौ बेवहाय लाबोनोसै जिरायहोनोसै आरोखि जोङो। ओमफ्राय माने बेखौ थांखांलायबाय नै माखासे मानसिफोरा। ओमफ्राय नै आं माने बेवहाय हारसिङै जिरायनानै दं आरोखि लोगोफोर गय बिफां सिङावहाय। ओमफ्राय नोंथांमोनहा माने भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो। ओमफ्राय चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अन्नानै मोजां जायगाया लोगोफोर माने लामा जिङावनो नालाय ओमफ्राय जोंनि न'जों नांजाबनाय आरोखि। देनां बेरायफैयोबा नुनो मोनगोन लोगोफोर। कसुगाव रायमना नेसनेल पार्कनि मोनसे दाउजें गन्थं टुरिजम NGOनि खालामनाय न'। ओमफ्राय नै बेरायफैनो मोनाखैबा बेरायफैदो लोगोफोर जों लागोनि नेसनेल पार्कआवहाय। ओमफ्राय लोगोफोर माने बिराद गोजोननाय थाबाय माने आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।